बेनो फेरेंगासारनि गेटआ जों सिङाव हाबनि दै गेट आरोखि सिङाव साजायजोब्बाय। गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनैहाय आङो नैबे मोनसे जायगायाव फैनानै दंफैयो माने बेहाय फेरेंगासारनि बियादैनि हाबा जागोन गाबोनहाय दा बेखायनो नायलाबायनो फैदों नायलांनि एसे डेक'रेसन माबायदि खालामनाय जादों। गाबोनहाय जागोन बे हाबाया फेरेंगासारनि बियादै फेरेंगासारनि न'आवनो दंफैयो आङो दा नोंथांमोना नायोबा नायलांफा आंजों आरो हाबानि भिडिअखौ आं गाबोन देखायगासिनो दङ जुदि नोंथांमोना नायनो गोसोब्ला नेनानै था बे आंनि भिडिअजोंनो नुलांगोन आरोखि आं देखायलांजोबगोन गासैखौबो होमबा नायलांसै भिडिअखौ होमबा नायलांनि लोगोफोर आङो दंफैयो जाहैबाय फेरेंगासारनि न'आव दा गाबोनहाय फेरेंगासारनि बियादैनि हाबा जानो थांगासिनो दङ गाबोन जागोन दा डेक'रेसना सोलिगासिनो दङ फेरेंगासारनि न'आवनो दै माने नै ओरैबो बेबायदि साजायजोबखाबाय माने गाबोन बेयो आलासि रुम नामाथाय मिथिला नैबावबो बेबायदि साजायनाय जादों आरोखि नायलांबाय थाबावनि ओरैहाय जों फैगासिनो दङ फेरेंगासारनि न'आ बावनो ओमफ्राय हरै सिगांजों जों नायलांबावनि नै आं गेटखौ देखायनो नोंथांमोननो बेनो फेरेंगासारनि गेटआ जों सिङाव हाबनि दै सिङाव हाबनानै नायलांनि नैबेलाय बहाय बेबायदि गेट आरोखि सिङाव साजायजोब्बाय फेरेंगासारनि गार्डेना नै बिराद मोजां समायसो गारदों आरोखि नैबाव आलासि फैब्ला जिरायनानै रायज्लायगोनदां माने हाबा गाबोनहाय दै नैबेलाय बेबायदि साजायजोब्बाय न'आव गाबोननो जाथारनोसै नालाय नैबेलाय नै बेबायदि साजायनाय जादों आरोखि नै बेबायदि साजायजोबखाबाय गाबोन जानानै थांसिगोन हाबाया नै वही बेबायदि आरोखि बेहायबा मा मानसि जिरायग्रा बोरो समझ में नहीं आता आपको नहीं आता है ना इसमें क्या बनेगा आदमी बैठने के लिए डाइनिंग हॉल अच्छा अच्छा VIP हॉल बोलना पड़ेगा ना नै बहाय माने मानसिफोर आलासिफोर फैनानै जिरायग्रा आरोखि बेहाय रेडि बानायजोब्बाय जों हरैहाय हाबथ'ला नै हाबानि मालाय मटर सायगासिनो दंखायो नै हाबाया गाबोननो जाथारसिगोन नालाय गोबां मानसि फैगोन दा बेखायनो हास्लाबाबो जानो हागौ बिनि थाखायनो मावखाबाय आरोखि बिसोरो ओरै थांबावनोसै नै जों लामाजों गेटजों ओंखारलांफिनबावनोसै आरोखि गाबोननो जासिगोन हाबाया बिराद बरियाथार गार्डेना नै फेरेंगासारनि गार्डेन बियो बिराद मोजां नैबेलाय नै बहायनो नै फेरेंगासारनि न' नै बिराद मोजां साजायदों बरियाना लोगोफोर हाबा जायोबा गाबोन फैनो हागोन बयखौबो खावलायदों फेरेंगासारा नै एसे हरैथिंनिफ्राय नायबावनि बिराद बरिया नुदों लोगोफोर साजायनायखौ नोंथांमोनासो माबायदि नुदों कमेन्टजों बुंहरबानो जाबाय फेरेंगासारनि न' बियो आं बे समाव फैदोंमोन नालाय बेनि थाखायनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायहरबाय आरोखि आरो बेजोंबो मा बेजोंबो हल आरोखि बेजोंबो नां बेवहायबा माथाय नै बावबो बिराद गिदिर एरिया आरोखि आलासि जिरायग्राया नै बेबायदि खालामबाय बिराद गोलाव नुहुरबायना लोगोफोर बिराद गोलावजों पेन्डेल होखाजोब्बाय गाबोन जासिगोन हाबाया नै बहाय बेबायदि साजायखाजोब्बाय आरोखि मोजां जादों साजायनाया गाबोन ना फंबायफोर हाबाया गेटआथ' मोजां गेटआ बिराद बरिया नोंसिनि साजायदों नामा दा बिसोरनो साजायदोंना फंबायफ्रा माने बे गेटखौ बिसोरनो साजायनाय जादों
एसे हरै देखायलांबावगोन नोंथांमोना सोर मास्टारालाय नै बेनो साजायनाय आरोखि फेरेंगा सारनि माबायावहाय सोरथो नै बेखौ साजायनाया मास्टारा बयबोलै गासिबो दे बिराद मोजां जादोंलै साजायनाया बरिया फेरेंगा सारनि न'आव गाबोन फेरेंगा सारनि बियादै बिनि हाबा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना सोरबा हाबा जानो लुबैदोंबा फैनो हागोन औ बिराद मोजां साजायनायजों बिराद समाय होखाबाय आरोखि हाबा जाहैबाय नालाय जिउआव खेबसेल' हाबा बेनिखायनो बिराद मोजां साजायदों नै औ बरिया एसे हरै देखायलांबावगोन नोंथांमोननो आङो फेरेंगा सारनि गेट बियो दै आं बैयाव देखायलांबावगोन नोंथांमोना नै बे न' सिङाव हाबलांबाय फेरेंगा सारनि न' बियो ओरै नायबावनि औ नैबाव आलासि हलखौ देखायलांबावनि नै बहाय दै नायलांनि बैयाव हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा नङा ना दे मोजां जादों साजायनाया नै बहाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन आरोखि बिराद मोजां साजायबाय दै आरो नैबाव हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन आरोखि बहाय बेबायदि साजायनानै दोननाय जादों नै बिराद बरिया नायहरबावनि नैबाव दै हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा देखायहरखाबाय आङो सोरबा जुदि हाबा जानो इन्टारेस्ट दङबा फैनो हागोन बिराद बरिया साजायजोबदों रेडिनि बहाय आलासि जिरायग्रासै आरोखि नै ओमफ्राय नैबे आलासि हल बियो देखायबाय नैबावनोसै दा हाबानि मैगं हाग्राया बावसो गाबोननि थाखाय रेडि औ देलाय नै हाबानि गाबोन फेरेंगा सारनाव हाबा जागोन नालाय दा बेनि थाखायनो बिराद मैगं हाजोबखाबाय आरोखि गाबोन हास्लाबनाय नङा नै मालाय मावग्राफ्रा दाहाम दुमथार माने गाबोननो जाथारनोसै हाबाया हास्लाबनाय नङाना गाबोन दा हाबाया गाबोन दा नै आब' गाबोन दा हाबाया ना माथो दे मोजां बिदिनो मदद होलायनो थानांगौना नङाबा हाबाया जानाय नङा ना गाबोननि थाखाय मावखाजोबो मालाय बिसोरा नै नङा जा मिनिगारबाय नै बिसोरो दे होमबा भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन लोगोफोर दा गाबोन नायनो गोसो जायोबा नोंथांमोना नेनानै थादो भिडिअनि थ्रुयै आं देखायहरगोन माने आं दा न'आव थांनानै फैबाय भिडिअखौ आं बावनो दोनथ'सिगोन दा बयनिसिमबो गोजोनथोंसै बाय